जागोन खोनादे लहाबासो बिजि लानांगौ खोना बिथिया सासोदोंलै आब' थौ नोंखौ थिखांना लांनानै न'आव दोनहैनोसै आङो हिस्ट्रि गिजिखौनो खाथाबना होनोसै आङो ओमफ्राय डक्टरनियाव मुलि लायनो थांगोन आङो फैसा दङ होनखाय बै माइरं बायनो दोननाय फैसाखौनो सेफायसिगोन होनबा नोङो सेफायनांसिगोनथ' आरो मुलि जायाबा खिजानि नोंनिया हामनायानो नङा खोना लायनांगोन मुलिखौ आयु थैया जेरैबायदि गखादों गिनाय मोनसेबाय आङो थौ बिसनायाव थौ आङो हिस्ट्रि गिजि खाना होगोन थौ फोननाय मुलिबो जेबो गैया थौ हागोन ना हाया नोङो उसुन्दायाव गाखोलांनो ना बारनांगौ जागोन दे बामाबाबो जागोन हमबानो जागोन बोरै थहाबनो मोननाय रजङाबो सासोदाबो अरदावसोदो थां मुलिखौ थाब लायदो थां जागोनथ' आरो थैयाबो जा बुरजा ओंखारखादों इसोर जा गोथौ हाबखादो रजङानो र' लायगोन र' लायनोसै आङो मुलिखौ हिस्ट्रिखौ खेवनाङा दे नङाबा आरो थै ओंखारबावगोन जागोन दे खेवा बै गथ' सासेयाबो न'आवनो थाया जादो साला दा न'आव थानांगौमोन बियो आं डक्टरनियाव थांबा दा नोंखौ हारसिं बोरै गालांनो आङो बियो थाबा हामगौमोन हारसिं गालांनोबो बोरैबा मोनो आङो दासो फैदो नोङो दासो नों मानो न'आव थाथारा जादों हा खालि गामि गामि न'आव थानांगौ न'आवनो थाया जादो साला देवानि सासेनि बायसि रजं हाबजाबासो गम मोनगोन र' नोंबो रजं मोनसे माबानायाव रजं हाबदो ना मायो हाबदोथ' आरो आयु थैया नोंबो हाबजागोन मालाबा गामियाव थांबाय थानाया सासेदोलाय थांनो आब' मा जारै नोङो बरावबो थांनांला न'आवनो थाबाय थाथ' आब'खौ नायथ' आङो मुलि लायना फैनि डक्टरनियाव दे होमबालाय थाब फैगोन दे आङो थुमफ्रि आयं लायनाव माइरं बस्थाखौबो लायनो दङमोन दा नोंनियाबो रजंसो हाबनो मोनबायना थै आङो थांगोन दे होनबा ओइ नों हानाय नङा मुलि जाबा हामगोन खोनादों आंनिया गाबोनफोर लायसिगोन माइरंखौ दे गाबोननो लायनांसिगोन माइरंखौ नोंनिया हामबा दा नोंनियाबा गाबोन हामगोन ना हामा थाबायनोबो हागोन ना हाया हागोन खोनादे दे होनबा थांसै आङो आरो नोङो न'आवनो थामा दे बरावबो थांबा नाङा आब'खौ नायबाय था थाङालै थाङा भगबाना आंखौ मानो एसेबां समायना दाना हरनायबा आंनि मोखांखौ जुदि आं आयनायाव नायोना नायबाय थानो लुगैयो आङो आंखौ मानो एसेबां समायना दाना हरमारना इसोर भगबाना आयु आयु नायनाय नायनाय जा गुफुरखा आङो जा समायनाखा आङो जेब्ला कलेजाव थांगोन ना सेंग्राफोरा आंनि थाखाय जा फाग्ला जाखागोनलै मैं इतनी क्यों सुंदर हूँ आया मैं बहुत गोरी हूँ जारौरौ हूँ हमारा गामी में मैं ही सबसे सुंदर सिख्ला हूँ बहुत दिन हो गया है गामी में ओंखारबाय ही नहीं करा है चलो आज गामी में थांबाय करता है गामियावबो ओंखारनोनो हाया सेंग्राफोरा जा नायखायो आंखौ गिदिं गिदिं नायखायो सेंग्राफोरा जुदि आंखौ बिदि गिदिं गिदिं नायना आंनि गोसोआ जि रंजाखायो मानो नाया जानो देनाय आंनि बायदि सोरबा समायना दङ नामा बे गामियाव मा फिसा मा खालायदों थांना एसे दै सरना लाबोनाय आंनो आइदै आइलै आहायानो साबाय आंना मानोबा आइदै मा साखाबाय आहायनि गान्थियानो सादों आयै आयु मा जाखो फिसा मा दसेनो माबा माबि साबाय थाग्रा जाखो नोंनियालाय बोरायफोरसो हमबाय ना मायोलै आंनि फिसाखौलाय आइदै आयै आं दैखौ सरैनो हानाय नंला थां नोंनो सरिदो थां आइदै दे
दे फिसा आंनो सरहैनोसै मालिस होनांगौ नामा फिसा नांलाया दे आयै मालिस होनो आं होना लागोन आइदै दे होनबालाय मोसौ बनाय लायबायलै बिमाखौ आङो दिनैबो गायदे कि जन्दगी में नो टेंशन लेने का नो खामानि मावबाय करने का सिर्फ खाना पीना खिबाय करना और उन्दुबाय करना है चलो अब गाँव में चलता है ओए होय उल्लाला सुनाना ओ मेसिख्ला गेदे देरथारबाय ओय होय रांखावरि जनाया आंखौ खम दख'ना बायना होगोन सानदोंमोन मानसियाबा ओरैनो फैसा थोआ जागासिनो आरो बेखार दख'ना बायना होगोन दे आङो थै साला थाङाबाबो जागौमोनलै लोगो हमनो खुदुमनायबो मोनासै साला खुदुमनो होननासो थांथारदोंमोन आङो गैया खुदुमनायबो मोनासै अननायबो मोनासै दग्रि रायजा गारबायसोलै रखरा गारि भारायासो 100 रां मानि थांजाबाय आंनिया दै बेखारनो इसे अननाय मोनबाबो खेबसे खुदुमनाय मोनबाबो जेबो बाथ्रा नङामोन रखरा अननाय नङा माइबासो मोनबोबाय आङो मानसिफोरनि गेजेरावनो लाजिसे फोनांजाबाय आङो दै सना रांखावरिखौबोदि आङो रागासो जोंलायलाङो मालाबा र' सनाखौ कलखौनो खालायनि र' खेबसेबो खालायाखै आया माथो सना रांखावरिया दाननासो होगारबाय ना आंखौ नांला जाबाय दा आंखौलाय ब्रेकआपसो खालायसिगोन नामालै सना रांखावरियालाय थै अबावलाय ब्रेकआप खालायनोलै बियो आंखौ 10 बोसोरनि गोसोथोनायखौ बोरै ब्रेकआप खालायनो हाया माथो बियो जुदि आंखौ ब्रेकआप खालायनो गोनांबा आगोलनो खालायगौमोन दालाय अबाव दख'ना बायना होयैनि थाखाय एसे दुखु मोनदों खोना एसे रागा जोंदों खोना बेनिखायनो रिसिभ खालायाखै फनखौ अबाव गारनोलै आंखौ गारा बियो गारबाथाय गावहानो गैखाला बुरैना थानांगोन आङो लाबाबालाय बिखौलाय सोथ' लांगोनलाय बुरैखौनो मैखुन भाजायालाय मोनबायना मोनाखैलाय जानो लुगैसोबायमोन आङो खत्रा जाखागोन आं दिनै मैखुनखौ बिमा फिसा सानैनो एसे होनानै खुरैसे जाखागोन मैखुन होनबाथ' बाबा खुदैसो गयो आंहा बायनो सानो नाथाय दामफोरानो बाप जा बुरजाखा दाम गोसानि थाखायनो आंहा मैखुनखौ जानो लुबैबाबो सानसेबो बायनोनो हाया नांगौनि बारा लायलाय दामफोरखौनो हा सिंनिफ्राय ओंखारनाय जिनिसफोरखौसो माखौबा ओरैनो रानना होनांगौलै हा सिंनिफ्राय ओंखारनाय बुस्थुफोरखौसो एवखाङाखै दाबो आयै मैखुनखौ ओहो मोनथ'वाखै र' आइ दाबो एवखाङाखै आरो दहायनि एवनायानो र' जासिगोन र' मोनसिगोन मैखुना जि गोथाव मोदोमखादो बेदर आं जा जानो लुगैखाबाय आयै र' दसे नेथ'नाय जासिगोन दे ओइ बिमा मैखुन एवनाया मोनबायना मोनाखै मोनथ'वाखै बिफा र' एसे नेबाव थै रखर हिनजाव मा इसेबां दैलेले थै मोनसेबो खामानिखौनो मोजाङै मावनो हाखाया आरो दैलेले से एसेबां गोबाव जाखाबाय दाहालागै मोनहोनो हाला नोङो गेसखौसो फोजोबसिगोनलै नोङो से ओरैनोबा गेसफोरखौ सोनो हाया जागासिनो हथब दाम गोसा जाखादों नोंसोरो आरो इसेबो सेबैनो सोलिनो रोंखाया मा जाथि हिनजावलै आंखौ धंस' खालायनासो नागारसिगोनलै नोङो मैखुना खिन्थु दायो हरालागै जानांगोन आरो नोंसोरो बुरजा जानो मोना दे बुरजा जानो मोना एसेल' जा नोंसोरो आंनो खिन्थु खुरैसे नांखागोन दे साबिस खिन्थु आं जुदि मैखुनखौ खुरैसे मोनजायाबा आफाया मानो बिदि आयै नायनाय जोङो मालाय मैखुनखौ इसेल' जानांगौनो मोस्रोमा मालाय जोंनि थाखायसो लाबोदोंमोन मैखुनखौ आफाया बेखौबो मोजाङै जानो होला जोंफोरखौ आयै आंलाय मैखुनखौ दिनै बुरजा जानोसो सानदोंमोन दा बेखौबो मोनजाला दे जागोन दे फिसा आंनि फागोखौनो जानो हागोन दे
आयै आंलाय नोंनि फागोखौ मानो जानो नोंनि फागोखौ जुदि आं जाना दोनो नोंलाय माखौथ' जानांगौ जाखो जेबो नङा दे फिसा आं जायाबाबो जागोन मानो जाया नाङा दोननाङा बिनो खुरैसे मानि दोननाङा बिनो खुरैसे होबा आरो दायो हरावबो दोनबा जों मोनजानायानो नङा माथो फिसा दोनाबाबो जाया नङाबा मा रायखागोन दायो रायबा रायसो दे दोननाङा बिनो जोंहा बुरजा जागोन ओरैनोबा जेबोखौनो मोनजाखायाखै मानसिया बिदि ओंखाम गोजा जाबाय थानो हायो नामा गावगाया हले नायै बेदरै दावदैयै जाबाय थायो जोंनो हले होआ जोंखौ हले संख्रिजोंनो जाबाय थानो होयो दे फिसा जानो हागोन दे आंनिखौनो जानो हागोन दे फिसा जाया आङो माथो खालायबावनो हानो फिसा आंनियावबो थाइसे फैसा गैया नोंखौ जाहोनो थाखायबो र' दाउ अमा फिनांसिगोन र' आंबो बिदिबाथ' जों जेबोखौनो मोनजाखानाय नंखाया आइदे अरदावसोदों दहाय सानजौफुआवबो जादोंमोन माथो मुलिखौ मानो दाहालागि हामला सानायानो आब' मार गोलाव हाबखादोंमोन नामा रुजुङालाय हाबदोथ' आरो रुजुङानो मार गोलावखा बोरैबा अरदावसोदो आइथिलाय नो मुलिया जादो एसे सागाबायना सागायाखै गैयालै बारा सागायाखै दाबो साबाय थादों अरदावसोदों दहायो मुलिखौलाय जामारनाय ना जामारि जालाया होमबा जादों होमबा मानोथ' सागायाखैबा एसे सागानांगौमोन माथो जानो बोरैबा साखादोंलै आब' गाबोनो हामना थागोन खोना दे मुलिखौ जाबावबा मिथियालै हामगोन ना हामलाबा एसेबां गिदिर रजं हाबदो सानसेयावनो हामगोन नामा ओंखाय सानसेयानो जाबावाखैसो गाबोन एसे सबनिया एसे बिदिसो लासै हामलांगोन लायो फिसा रजं हाबबाबोलाय जेबो नङामोन हामगौमोन दा नोंनिया एसेबां गोलाव रजं हाबखादों अबाव हामगोन देनाय सानसेयावनो एसेलाय गोबाव जाखागोन दिनै दा मुलिखौ जाना थाबा गाबोनहालागि एसे हामगोन खोना दे नो मुलिया जादो आरो नो दैया लाबो गाबोनहालागि एसेबाबो हामना थागोन दे गिलासा दे सानैबो उन्दुदो आंहा एसे खामानि दङ एसे उनाव उन्दुगोन ओंखाम जाबायना जायाखै नों आब' आङो जाथ'वाखै र' नै जाहैनोसै दे नोंसोरा उन्दुदो आंहा एसे गोबाव जागोन दे थाब फै उन्दुनो नोंबो एसे गोबाव जागोन र' आंनिया इसिंखौ साफा खालायनायावनो थोरसि सुनायावनो गोबाव जागोन थोरसिफोरखौ सुवाबाबो जागोन दे आब' आङो गाबोन सुगोन नाङा दे आंनो सुना दोनगोन नों गाबोन हानाय नङा हागोन दे मानो हाया लासै सुगोन आरो नाङा सुनो होआ आङो दे उन्दुदो दे होनबालाय उन्दुनोसै जोङो दे